हामबाय जत मीडिया दङ जों साइमनो सुदोस नंनो जागिबो साजाक समयनिसिम अपेक्षा होनो कारण जोंनि बर' रक बे बोसोर मासायाव मानैया दंसनाय जोंनि बर' रक बे बोसोर बुगिसनाय रि नायखाब्ला सीपीएम ल मानिक सरकारनो रि नायखा 20 বছর मुख्यमंत्री जाखा 5 বছর एमएलए जाखा 25 माने 5 बारनि एमएलए अंखा दनपुर बक्सनगर बर' सीपीएम अंखा चीनी बर' रक बुजिखा जे ते मुदिया के टंगलिया कारण जेदिके उन्नति दङ यांगन माथांसनाय होनाय चीन बर' रक बुजिखा आबायनि बागैनो जारा भोट दिनाय बर' नबा हामबायरियो जारा भोट दिया बर' नबा हामबायरियो कारण जों ताबुक डेभलपमेंट नांगौ उन्नति नांगौ कारण ताबुक दनपुर बक्सनगर चीनी प्रतिनिधि सभा पवित्र विधानसभा ताबुक दनपुर भाई बक्सनगर ब्लक लाइमानी बर' रक चीनी बर विशेषके चीनी बर' रक लामा गुरै दै गुरै न गुरै हुक गुरै चीनी बर' रक नुखा दरक जतनानि लगे दं नुखा जे चीनी बर' रक बेलाय खस्थ आबायनि बागैनो चीनी बर' रक बुजियाखैनो गोबां जों जे आसा खालामोनि बनि साइफुनो जे गोबां भोट दङ जोंनो पवित्र विधानसभा जों जितिनो आबायनि बागैनो जत दनपुर बक्सनगर जत लुकुरला हामबाय आफारो नंनि बिसिंथे आं मेसेज होनाय आगामी दिन चीनी सरकार जों डेभलपमेंट खायनाय दनपुर बक्सनगर जे उपलब्ध रायजो दंमोन जों डेभलपमेंट खायनाय चीनी बर' रकनि बागै बिसेसखाय आं चीनी बर' रकनो नायनाय चीनी बर' रक जारा दै गुरै लामा गुरै न गुरै हुकुरै आं नायनाय चीनी बर' रक चिप्रासा हामखानाय नंद्रिङै सर बस्कन लोकसभा इलेक्शन नो हम बोलते बक्सर अपने कॉन्स्टिट्यूएंसी सिर्फ जरूरत इफेक्ट खायो दुईटा लोकसभा मत एकदम कन्टेस्ट खाने मत थिक्री पड़ा कन्टेस्ट कस्करी सीपीएम तो चीनी बर' खाया विशेषकर चीनी बर' सीपीएम खाया चीनी त्रिपुरा सीपीएम खालिया कारण तां खालिया हमारा चीनी बर' अनेक थका जोंना मासाया मानैया न गुरै हुकुरै अशिक्षित खायगा चीनी बर' जों ताम चीनी बर' शिक्षित बायखा जों बुजिखा जोंना जे थकक माने आमायनि बागै चीनी बर' सीपीएम खालिया जेदिके चीनी बर' थांगो यांगनो सरकार आमायनि बागै दा सीपीएम बा चीनी बर' खरिका चीनी बुकुमारा खरिका चीनी त्रिपुरा सीपीएम ना खि सालांथि सालांसोखा चीनी बर' सीपीएम नो जतके खि सालांथि सालांसोखा तांरे आमायनि बागै चीनी बर' थकको चीनी बर' मासाया मानैया खायगा आमायनि बागै खरिका माने त्रिपुरा खरिका माने जेदिके त्रिपुरा दङ yang सरकार गठन तां बीजेपी दङ चीनी बर' सरकार चीनी बर' त्रिपुरा जत त्रिपुरा बीजेपी मांखाङो आबाय बीजेपी सरकार आगामी एकदम कसां खायनाय কোনো नो डाउट गाय नरक नखरा एडिसिनि अवस्था चीनी त्रिपुरा मथा चीनी तापकसाव 2 टुकरा आंखा मियानो 2 टुकरा आंखा आगामी दिनाव कय टुकरा जानाय उनाव म ईश्वर सायमाननाय ईश्वर सायमान जानाय म चीनी बर' रक जों बिब्रांत थायो मोनसे दुख खस्थ खायो एडिसिनि रक दंलायमोन दा एडिसिनि नरक बसे हा ताबुक मथा बायसे ताबुक त्रिपुरा स्टेट पार्टी मोसाखा दा चीनी बर' रक आगामी दिनाव कोनो विकल्प करे बीजेपी सारा आगामी लोकसभा 2टा सीट कचां है मोदी जी कचां भारतवर्ष जैसे कोनो मोदी जी ना हारिना नायदे मोदी जी एकदम कचां खायदो आं जारा दाखक संनो त्रिपुरा मत दाखक संनो थांचा खायै जोंबो नायो थांचा नरगत नायो थांचा कागलायै बिब्रांत दङै लाभ फाड़ै जों थांचा खायै सरकार गठन खालायनाय सरकाराव फायदि नरक चीनी त्रिपुरा साराव जारा जों आगु ननि मागै जोंनो साहाय्य खालामो बीजेपी फायदि यागो लयै सरकाराव खालायनाय एडिसिनि बाय इलेक्शन जों खरा मिटिं खाय दङ जों खरा डिसिजन लालायदों जों खरा मिटिं खालायै जोंनि पुरा एमडीसी एमएलए पुरा कमिटिनि जों खरा डिसिजन लाय दङ जों बाय इलेक्शननि बागै जों प्रस्तुत खालामबाय